लोगोफोर खामानियाव थांगासिनो मा खालामनो सानफ्रोमबो फुं जाबानो खामानि दा हरनि 10टा बाजियाव सफैगोन दा 10टा बाजियाव डिउटियाव हाबगोन लोगोफोर नायलायबाय थानो मा मा बुङो लोगोफोर दे बिबारा नायलाय ओरैबायदि मोजां जागासिनो बिबारा आयै लामा क्रसिं खालामनांगोन लामा क्रसिं ओरैबायदि गारि थांलाय फैलाय लामाया फिसा नालाय बिराद बिजि लामाथार बे लामाफोरा फिसा लामा ना ओरै थांबाबो माने मोनहैयो जों आं खामानि मावनाय जायगा ओमफ्राय नैथिं थांबा एसे सर्टकाट जायो आरो बे लामाथिं थांबा सर्टकाट जायो लोगोफोर बै लामाजों थांबा एसे माने गोबाव नाङो गोलावथार नालाय गिदिंनाय जायो नैथिंबा एसे सर्टकाट बेफोरनो जाबाय शिलं सिटिनि जायगा लोगोफोर शिलंनि नायलाय मानसि गैयाना लोगोफोर सफैबायनो बे बिल्डिंखौ बार मोनबाय आरो बारा गोजान नङा मथा मथि 10-12 मिनिटसो लायो आरो फैयोब्ला What happened? नर्सरी आपका कैसा खबर है बाबू खबर कैसा है हेलो खबर कैसा है टिप टॉप दुनिया लोगोफोर सफैबाय खामानि जायगायाव दा सानफ्रोमबो खामानि मावबाय थादों सानसे खामानि बिदिनो जिन्दगि मा खालामो फिसायाव फरायनो लायासै नङा होमबा लोगोफोरनि दोङो बल फिल्डनिफ्राय दोङो सिंनाय लोगोफोरनियाव बल गेलेबाय थायो ओमफ्राय खोथाया जाहैबाय मा सिगाङाव जोङो 6 घन्टाखौनो जों मोजां फरायाखैमोन नङा होमबा लोगोफोर माने आं आरो 6 घन्टा मोजां फरायासै दा 12 घन्टा खामानि मावनांदों बै समाव जुदि 6 घन्टा 7 घन्टा जुदि फरायमोनबाथाय दा जोङो 12 घन्टा खामानि मावनांगौमोन नाङामोन 8 घन्टा 6 घन्टा जोङो माबा मोनसे मोजां खामानि मावनानै थाबाय थानो हागौमोन दा सिगाङाव फरायासै आइ आफानि खोथाफोरखौ मोजाङै सानासै ओंखायनो दा जोंहा बिदि जाबाय लोगोफोर ओमफ्रायनो जाय फरायगासिनो मोजां फरायबानो जाबाय मोजां थाबानो जाबाय जोंनि बायदि जानाङा नङा होमबा लोगोफोर दै